खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसि आव गोदान गोदान राजखान्थि दोलो मोननै दंबावो आरोबाव एपिबि मोनसे गोदान थांनाय बिटिसि इलेक्शन समाव गोदानै जोनोम मोननाय तो बिखौ एपिबि राजखान्थि दोलोआ सोरनि बिखौ नोंथांमोनाबो मिथिबाय आरो फिन आरोबाव दा गोदान राजखान्थि आमि काउरि ना बेफोरबायदि मोनसे राजखान्थि गोदान दोलो ओंखारदों बे जाहैबाय सार राकेश ब्रह्मनि राजखान्थि दोलो गोदान नाथाय आं नैबे राजखान्थि दोलो गोदानखौ सिन्था खालामदों सोर माबायदि सानदों सोर माबायदि मादों आं बेखौ बुंनो रोङा बयहाबो राजखान्थि गोदान बानायनो थाखाय अधिकारा दं हिसाबै नाथाय नैबे मोनसे गोदान राजखान्थि आमि काउरि ना जों दावखा बे सोदोबा एकदम मिनिंलेसफोर बायदि मोनो आरोखि आमि काउरि ना आमि माने बांसानद्रायखौ बुंनाय जादों आमि माने जों नङा होमबा माबायदि आं बेखौ बारा बुजिस्लाबनो मोनासै आमि सोदोबा आंनि बुजिनायाव बांसानद्रायखौ बाहायनाय जायो जों दावखा ना दावखाखौथ' मा होननानै बुंगोन जों दावखा माने ओरैबायदि एसे इन्टारेस्टिं जादोंफोरबायदि मोनो थ' नोंथांमोना एसे बिजिरनानैब्लाबो नायबाय बा मोनथिखाबाय जानांगौ मानो होननानै बुङोब्ला नैबे गोदान राजखान्थि दानायनि खारना जाहैबाय गाव बिजेपियावबो लाजाया बिपिएफआवबो लाजाया ओरैबो थाङा ना हालावबो थाङा मैयावबो थाङा बेफोरबायदि जाना दङफोरबायदि मोनदों आं राजखान्थिनि बे गोदानै सार राकेश ब्रह्मनि गोदान राजखान्थि दोलोआव 2030 नि थाखाय बिथाङा रेडि जानानै दङ आं सानो राकेश ब्रह्म सारखौ आं नैबेखौसो बुंगोन सार राकेश ब्रह्मआ थांनाय इउपिपिएल नि समाव इएम मोनदोंमोन नाथाय बे इएम मोननायाव जेसेबां थाखा फैसा सोरजिनानै लानो हादों बे थाखा फैसाखौ जुदि हायोब्ला बे 5 बोसोराव गाव खरस खालामा लाफानो गोदान राजखान्थि दाया लाफानो आंनिब्ला जाय दिनै गामियावहाय दुखुथिया खैफोद आफोदाव गोग्लैनानै दङ नोंनि समस्थियाव बैफोर न'खरफोरखौ नायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो आरो जाय गथ'फ्रा दिनैहाय स्कुलाव एडमिशन खालामनो थाखाय बा कलेजाव एडमिशन खालामनो थाखाय हालाय हाफाय जानानै दं बै न'खरफोरखौबो आरो सोरबा न'खरा दिनैहाय गैयि न'खरफोरा लोमजाना साजानानै दिनै मोजां हस्पिटालाव नायजानो मोनाखै थ' बेफोरखौ जुदि मोजाङै नायोब्ला सार राकेश ब्रह्मआ मोजाङैनो फिल्ड बारायनानै लानो हागोनखौ आं आसा खालामदों नाथायबा दा गोदान राजखान्थियाव नोंथाङा जेरैबायदि जाखिनि थाखा फैसा दङ बेफोरो जिर' जाहैगोनफोरबायदिखौ आं नुहुरदों ओंखायनो सार राकेश ब्रह्म नोंथाङा राजखान्थि गोदान दानायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया दानो हायो नाथाय जोंनावहाय दा मोननै राजखान्थि गोगोम गोरा दङ इउपिपिएल आरो बिपिएफ दिनै राजखान्थि दोलो गोरा दं बाद बाखि गोदान राजखान्थिनो एपिबिनो दा आमि काउरिनो बा माबा माबि गोदान राजखान्थि ओंखार जेबो खामानि होनाय नङाफोरबायदिखौ आं नुहुरदों थ' ओंखायनो राकेश ब्रह्मआ जेराव दङ मोजां गोरा इउपिपिएलआवनो गोरा गोख्रों स्टेन्ड खालामनानै दाखालि एसेम्बलि बाजेट सेसन जानानै थांबाय थ' नैबे बाजेट सेसनावहाय गोरायैनो बिराद अपोजिसन हिसाबै गोरा गोख्रों बाथ्रा बुंनो हायोमोन गोबां कुइसन खालामनो हायोमोन गोबां बाथ्रा सोंथि खालामनो हायोमोन जोंनि इउपिपिएल समाव बेफोरबायदि मावदोंमोन दिनै नोंथांमोननि बिपिएफनि समाव मा खालामनानै थाखो मानो बिदि थाखो आं मोनथिनो लुबैदों गोबां कुइसन खालामनो हायोमोन नाथाय गैया बेयावबो एसेम्बलियावबो थाङासै बिथाङा बुंनो रोंला बिथांनि थाङिनि खारना मानि थाखाय थाङासै थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आं दिनै बेयावनो बिथांनि जाखिनि आमि काउरि ना जों दावखा होननाय राजखान्थि दोलोखौ आं सिन्था खालामनानै नुहुरदों जेरै दावखाया गोसोमना बे राजखान्थि दोलोआवबो बेफोरबायदि गोसो गोसोमफ्रासो हाबफैगोन बायदि थागोनफोरबायदिखौ आं नुहुरदों थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि